खुलुमबाय स्टुडिय' आं खिलिखां ब्रह्म गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपखौ फैगौ बावैसो साननि गेजेरावनो खुंनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव फैगौ 10 नबेम्बरनिफ्राय 19 अक्ट'सिम बे चेम्पियनशिपखौ खुंनो साखाफारा। जोबोद रायखांनो गोनांदि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय जायफोर अबथिरायै जिउ बावसोमनानै मुंख्लं जानाय बेसोर गेदेमाफोरनि मुङावनो 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपखौ खुंगोन। दासान्दि बे फुटबल चेम्पियनशिपनि थाखायनो क'क्राझार सहरनि केडिएसिनि गेलेग्रा गेवलां फोथारखौ लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। मिथिनाय बादिब्ला एमएलए लरेन्स इस्लारिया बेखेवनो गोनां मेचखौ गिबियै बिजनी फेरेंगा एफसि आरो कुसुगावनि बनजार एफसि हानजानि गेजेराव मोगा-मोगि गेलेगोन। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय मिथिबावदों 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपनि मेचखौ रायजो राजाफ्रा 30 रांनि टिकेट लानानै नायनो हागोन। गिबियावनो आङो बड'लेण्ड बासिनिसिम आङो बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड कापनि नेहाथारि जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबनिसिमबो आरो बड'लेण्ड बासिनिबो आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरग्रोबाय। दा गुबुन गुबुन बोसोराव जानाय बादि देग्लायबो बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड कापआ बेहाय पार्टिकुलार सोरनिबा नाम नङा। मार्टियार्सआ जेसेबां माने बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों, गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांदों, बे बिथांमोननि जेसेबां दङ बिथांमोननि मुङै जों बेखौहाय होबाय थाबोदों। दा देग्लायहाय बियो 22 बार एबाराव जागोन, खेब जागोन आरोखि एबारनि माबाया मार्टियार्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ। दा बेवहाय जोङो ओरैनो एकोमोडेसन हिसाबै नोंथांमोनाबो नुखानायखा, बयबो नुखानायखा। दाखालि बेहाय आइएसपिएल जादोंमोन, मोनब्रै खेलायानो जादोंमोन बेहाय। दा बे एखे एकोमोडेसना दंबाय थायो, जास्ट एसे खम जानो हागौ दाखालिनिफ्राय एकोमोडेसना, खिन्थु गेलारि थेलारि फ्राय एखेयानो दंजोबो। जे जोङो एकोमोडेसनखौ बानायना होदों, गुबुन गुबुन बोसोराव जोङो बेहाय बानायोमोन, टिकेट लानानै बानायो जोङो माखासे, खिन्थु टेकनिकेलि प्रब्लेमाव जों गोग्लैयो। टिकेट लानायनि खारना जाहैबाय टिकेट लायोबा मोनसे डिसिप्लिन फैयो, आरो मोनसेया जाहैबाय प्लेयारफ्राबो एसे टिकेट लानानै गेलेनायाव बिसोरबो एसे साबसिन मोनो आरोखि। बे टिकेट लानानैसो जों माबा मोनसे रां खामायगोन बे नङा आरोखि उद्देश्यआ। जाहाथे जोंनि मार्टियार्सफोरनि जे जोङो मार्टियार्सफोरखौ जों सनमान होदों आरोखि, बे सनमान हिसाबै जों क्लाबखौहाय जोङो लेंहरनानै इनभाइट खालामनानै बे खेलाखौ होबाय थाबोदों। 22 बार जाबाय दाजों। बाथ्रा जाहैबाय बे ट्रफिया नेसनेल लेभेलनि मोनसे रेजिस्टार्ड ट्रफि आरोखि, बे स्टेट लेभेल नंला, नेसनेल लेभेलनि। नेसनेल लेभेलबाबो खिन्थु एबाराव जोङो एसे माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय नेसनेल लेभेलावनो दंबाय थायो ट्रफिया, खिन्थु जोङो लकेलनि टिमखौ जों बांसिन, बड'लेण्डनि टिमखौनो जों बांसिन प्रायरिटि होनानै जों खेलाखौ होनो नागिरदों। खारना जाहैबाय जोंनाव दा मोनसे ढौबो फैदों, सिगाङावबो दङ, दाखालि आइएसपिएल जानायनिफ्रायथ' बांसिन बे ढौआ, फुटबलनि ढौआ बांसिन फैदों। ओंखायनो जोङो जोंनि बड'लेण्डनि टिमखौनो लाजोबनानै जों माबोरैबा जोंनि गथ'फोरखौहाय, गेलेग्रा बिथांमोनखौहाय माबोरैबा जोङो साबसिनै जोङो मोनसे गोसोखौ जोङो गोख्रोंसिन खालामनानै होनो हायो नामा, बे असिलायै जोङो एबाराव फ्राय लकेलनिखौनो लादों। बेनि थाखायनो जोङो एबारावबो दाखालिनि आइएसपिएल रोखोम जाद्रायाबो होननो हाया। बाथ्रा जाहैबाय क्लाबाव जथ'बां दङ, जथ' प्लेयार दङ जोंनि बड'लेण्डनि बा एसे बाहेरानिबो, बेहाय गासिबो क्लाबाव रेजिस्टार्ड प्लेयार नङाबाबो बिसोरो लन लाबानो मोनो नालाय दाना प्लेयारा। इमिडियेट नोङो लना दसेनो जायो, नेटजों जायो नालाय, दाना अनलाइन जायो नालाय। दा बिसोर बिथांमोना बिदि लानानै गेलेनानै टिमा बिराद गिदिर गिदिर जाजोबो आरोखि गासिबो। बेहाय जोङो एबाराव 10था टिमखौ जों लादों। जेसेबां लागोन एसेबां फाइनान्सियेलि माखासे टेकनिकेल प्रब्लेमाव गोग्लैयो, ओंखायनो जों 10थाल' लादों आरोखि। आङो टिमनि मुंखौ बुंग्रोनोसै। चिरां दुवार एफसि काजलगावन, फेरेंगा एफसि बिजनी, बनजार एफसि कुसुगावन, 11 स्टार बङाइगावन, कबिरालि आदिबासि एफसि अदालगुरि, बेयो अदालगुरि जिल्लानि लिग चेम्पियन बिथांमोना, दाखालिबो बिथांमोना गेलेदों इउएन गल्ड कापआवहाय। ग्लबेल एफसि गसाइगावन, जिबि फुटबल एकाडेमि जारागुरि, बिथांमोनाबो गसाइगावनि लिगनि चेम्पियन, जिबि फुटबल एकाडेमिया। बारहुंखा एफसि क'क्राझारनि लिगनि चेम्पियन बिथांमोनाबो, नामजादा टिम बेबो। जिनारि एफसि दुधनৈ, एक्सुवेलि बिसोरो राभा हासं हिसाबै फैनो नागिरदोंमोन, खिन्थु राभा हासं हिसाबै फैनायाव टेकनिकेलि प्रब्लेम दं, रेजिस्टार नङा हिसाबै। दा टिमा राभा हासं हिसाबैनो बिसोर बानायनानै फैगोन, खिन्थु नामखौ बिसोर लादों जिनारि एफसि दुधनৈ होननानै आरोखि। जिनारि माने बे हाजोआव जे दै बाज्रुमो आरोखि, बिनि मिनिङा बे जाहैदों जिनारिया आरोखि, राभानि बे राव जाहैबाय आरोखि। मोनसेया जाहैबाय बिलोगो एफसि, नामा जोङो होदों बेखौ श्रीरामपुर। टेकनिकेलि माखासे प्रब्लेम दं, नोंथांमोना निस्सय मिथियो आरोखि। दतमावबो बिथांमोना फाइनाल हाबबाय, दावहारु फुटबल टुर्नामेन्टआव बिथांमोना फाइनालाव हाबखाबाय।
माबादि गेलेदों बेखौबो निस्सय मिथिखाबाय आरोखि मोजांथार टीमा आरो जोंनो खोथा होदों मैयाबो आं रायलायदों खेलानि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनहा बुंहरदों जों साबसिन लांबावगोन बड'लेण्ड मार्टार्स गल्ड कापआव जों साबसिन लांबावगोन बेबायदि हिसाबै जोङो टीमा बे 10थाया दा फाइनालि कनफार्म जाजोब्बाय आरोखि खालि जों दा थाइसेखौ बानायगासिनो दङ थाइसेराबो इन्टारनेलनिफ्राय फाइनालानो जों खिन्थु लं हिसाबै जोङो रावनिबो आखायाव खोलैनाय नङा आरोखि नोंसिनि खेलाया अमुक थारिखआव नोंथांमोना फैनांगौ बे जोंनि कमिटिनि डिसिसना बे आरोखि उमुकजों जागोन होननायखौ जोङो जेब्ला दिन जागोन बे दिनावसो बुंनो हागोन आरोखि दा अपेनिंआ जाहैगोन जोंना फेरेंगा एफसिजों बिजिनि मोनसेया जाहैबाय बनजार एफसि कसुगावजों 10 थारिखआव मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो लाइटजों जागोन फ्लाड लाइटजों खेलायाहाय बे खेलाया जागोन आरोखि बेवहाय जोङो आलासि हिसाबै जोङो चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदों जोंनि सानजा क'क्राझारनि एमएलए मानिजाथाव एमएलए आगोलनि एबसुनिबो बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि बिथांखौहाय जोङो बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो थि खालामबाय लेंहरबाय दा बे आरोखि मोनसेया जाहैबाय आं खावलायनो साननाया बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप होननाय लोगो लोगो मोनसे जाथिनि मोनसे सेन्टिमेन्टेल मोनसे बाथ्राया फैयो आरोखि जोंनि गोसो गोरबोआव फैयो निस्सय बयनिबो गोसोआव जेसेबां बर' दङ जोंनि बे आसामावहाय बा बेंगलावहाय हयथ' बड'लेण्ड मुभमेन्टआव बयबो बाहागो लादोंमोन बेंगलावबो लादों सारा आसामावथ' लाखादों बियो बयनिबो थाखाय बे समावहाय मोनसे गोजोनथाव रादाब बा गुड निउस जे KDSA नि बानजायनायाव आरो जोंहा बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप अर्गेनाइजिं कमिटि दङ बेजों जुथायै आरो BTC आ जे सापर्ट होबोबाय थादों दा 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बियो 10 नभेम्बरनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बे खेलाया बे गेलेनाया खोब मोजां जागोन आरो जोंहा जोंनि बड'लेण्ड रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया फुटबल होनोब्ला जोंहा माने दिनैनि समावबो खोमोन गसंख्राङो बिनिनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै बावैसो सिगां जे ISPL खुंजालांबाय बेवहायबो रोजा रोजा लाख लाख जोंनि नायगिरिफ्रा जोंनि फुटबल गेलेनायखौ नायदों आरो बिनिनो फिथाइ महरै जे रायजो राजाफ्रा नायनायजों लोगोसे जे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होबाय बे थुलुंगानायनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जोंनि ISPL नि बा BTR नि टीमा बावैसो सिगां उरिष्यायाव जालांनाय एक्जिबिसन जे उरिष्या FC जों गेलेदोंमोन बेयावबो जोङो मोजां रादाब जोङो 2-0 गलाव जोङो देरहानानै फैदों थामहिनबा उरिष्या FC खौ जोङो फेजेननो हादों दा बेबायदिनो 10 थारिखआव जानो गोनां जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बे गेलेनायाबो खोब मोजां जागोन होननानै आं सानदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो दिनैनि समाव फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनांगौ आरो बेबायदिनो थांनाय समनि बायदि जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होलांबाय थानांगौ अब्लासो जोङो बड'लेण्डनिफ्राय बा बर'फोरनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय जों आरोबाव साबसिन हामसिन जों गेलेगिरि जों दिहुननो हागोन होननानै आं बे समाव बयबो रायजो राजाखौ लोब लोब फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनो थाखाय आं बे समाव खावलायनाय जाहैबाय देग्लाय जोंहा मोनसे सुबिदा जादों जोङो फ्लाड लाइटजों जोङो बिनिखायनो होदों जोङो माने जोंहा टाउनबासि हिसाबै जोङो गोबां दिनैनि समाव बिजि फरायसालियाव थाङो गथ' गथाय दोनलांनांगौ जायो सोरबाया साख्रि बाख्रि मावो बिजनेस मावो फालांगि मावो बिनिखायनो जों बयनिबो सुबिदानि थाखाय जोङो सानाव गेलेनायखौ दोनथ'नानै जों दिनैनि समाव मोनायाव गेलेनायखौनो थिरांथा लादों आरो बे गेलेनायखौ जोङो फ्लाड लाइटजों होगोन आरो दाख्लै KDSA आव जालांनाय जे लाइट बिनिफ्राय जोङो आरोबाव बे समाव साबसिन जोङो प्रेक्टिकेलि जों दाख्लै मोनदांनायखाय जोङो बे बाराव जोङो साबसिन लाइट होनो हागोन होननानै जों मिजिंथिदों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन